इउनाइटेड फ्रमनि थार्ड पलिटिकेल पार्टिया दिनै दानिया जोबोद गोनां आरो आर्जेन्ट जानानै फैदों। मानो होनबा सुक्तिनि गेजेरजोंबो जाय बिथाङा दिनै सुक्ति खालामदों जेलाव थानो गोनां जादों आरो जोबोद दुखुनांथाव सुक्ति जाखांनाय लोगो लोगो माबा मोनसे एग्रिमेन्ट जाखांनाय लोगो लोगो बे बुस्थुआ क्लियार जानांगौमोन। जायहा सुक्ति खालामदों बेखौ जेलाव जोबदों आरो जाय माने उइनेस जादों दिनै बिथाङा दिनै बिटिआर सोरखारखौ सालायदोंमोन दे रायजो राजाया एक्सेप्ट खालामदोंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव जे मोननांगौ मोन्थाइफोरा क्लियार जाजोबलायाखै। दिनै मार्टिसफोरनि मोन्थायाबो क्लियार जायाखै। दिनै जिउ जोबलांनाय हारिनि थाखाय हाथियार गैयैनो बर' रायजोनि मुङाव जिउ बावलांनाय जोहोलावफोरनि माने आथोमाफोरखौ खुनु माने सनमान होआखै। बिनि गेजेराव जोबोद साननो गोनां दुखु गोनां जाय हारिया जाय माबाफ्रा सोरखारफ्रा दिनै आथोमाफोरनि सायाव हाथियार गैयै जिउ बावलांनायनि सायाव दिनै जोहोलावफोरनि बिखयै साननो रोङैया दुखुनांथाव। मानो होनोबा जाय जोहोलावफोरनि आथोमाखौ जेसेबांनाखि सनमान होनो हागोन रेसपन्स होनो हागोन बै हारिया उन्नतियाव फैगोन। नाथाय सनमान होनो रोङाबा गावजों गावनो सिनायनो रोङै जाथाया दिनै जालांबाय थादों। मानो जादों? मानो होनबा एक्सुवेलि जायहा गावनि जिउखौनो रायजो आरो हारिनि नामावहाय आलादा रायजोनि मुङाव बाउसोमलांनो हादों बैफोरबायदि जोहोलावफोरनि आथोमाखौ सनमान होनाया जोंनि बिटिआर सोरखार बा बर' रायजो राजा बा जोहोलाव इन्दिबिफोरनि खोब आर्जेन्ट। नाथाय दिनै जिउ बावलांनाय आथोमाफोरनि सायाव जेबो सानाखै। मानो होनोब्ला जिखिनि दिनै मोजोमसे जिउखौ लानानै सफैदों सुक्ति खालामदों केसआ उइथड्र जायाखै आरो बिथांमोनखौ अननायै लहानि फानजारियावसो लहानि फानावसो फोनांथेनानै दोनदों। बेयो अननाय। बिनिखायनो थार्ड पलिटिकेल पार्टिखौ जे दादों जोबोद गोथौ साननानै जाथि उथानि फारसे साननानै इयुनाव दिनै माबायदियै दिनै हारि आरो ओनसोलखौ दिनै फोथांनानै दोनगोन बिनि बिखयैबो एक्स एनडिबि इउनाइटेड फ्रम बिथांमोननि गोसोआव गोथौ सानखांनाय दं आरो डिआर नाब्ला सारनि जे थांखि आलादा बड'लेण्ड रायजो दानायनि बिथांमोनहा थांखि दं बै थांखिखौ लानानै दिनै नैबे थार्ड पलिटिकेल पार्टिजोंनो गोबां बर' रायजोनि आरो बिटिआर राव थानाय बिभिन्न जनजातिनि फारसे बड'लेण्ड सोमावसारनायाव जे खहा जालांदों बैफोरबायदिनि माखासे मोन्थाय आरो माखासे उन्नतिनि फारसे सानखांनानै हाथियारखौ गथायबोजोबब्ला हाथियारनि अनगायै जे पलिटिकेलजोंनो दिनै फासायजानो गोनां जाबायब्ला पलिटिकेल लाइनावनो फैनानै रायजोखौ सेभक खालामलांनो गोथार आरो थांखि लाफिनबाय। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्टस स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्टसआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्टसनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनिबो खाबु होनाय जायो।
हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।